फिसा गोनां सासे हिन्जावा फिसा गोनां सासे सेंग्रा हौवाजों माबायदि गोसोथोलायो बेखौ लानानै आं दोंसे खन्थाइ लिरनाय बेखौ आं आवरायनो नागिरबाय। आंनि खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया अहाया मासाज खालामजानाया, खामिहारायाव रुइदुबदुब आसिजों खुरजेर खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। आं मिसिबथाबना देहाखौ गथायदोंमोन, बिखा फोनां फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन। जेनेबा बिबार एमावसो सानैबो दङमोन। सिमांफुरियाव मौसुमि बारनि सिबखन्नायाव गोदना देमग्लाय देमग्लाय जरासे हांसो राजाया बिरबायदोंमोन। नोंनि गन्थंजों गनाय स' स' हाङा आंनि दोंनैसो गोमोन दारिखौ फोरलाब फोरलाब बिरहोनाया गोरबोखौ आइखां बायखां जाहोदोंमोन। सैथ्र थांगौब्ला थांगौब्ला, बैसागु फैगौब्ला फैगौब्ला हाथासि गोसोआ उरां फारां नेनानै थादोंमोन। अरनि बिदुंजों लाहा आवलिनाय बादि आंनि रागथिजि सोलेराल' रुइलाङाखै, थबसिजों लोगोसे साबा फिसाखौबो आं बावगारासै। दै बाल्थिंसे खावब्लानो हेस फेस जाग्रा बोराया 20 बोसोरनि सेंग्रा जाथि बायदि जाथारदोंसै। नोंबोथ' एसेल' समायना नंखाया फाग्लिया, सानै फिसानि बिमाब्लाबो फिसाइ गोनां बायदि नुखाया। बिखायाव नायबोला फागुन फागुन मोनलायलायो, खावलाय बिलिरबोला दुफां दुफां नांलायो। मेगनाव नायोब्ला बैसागु बैसागु बावगोमायो। हाबाब सानफ्लांबायसै, 10 बोसोरसो गदाय मानोथो हाबा जायाखिसैलै आं। सयथिबो देग्लाय बारदै सिख्लाया बिमायनो बायदेमलाय सिदेमलाय जासोगारदों। दाउ खौवौआबो गारां सोमाव सोमाव देंखो बोदों। गोरलै बिलाइया खर' थिखं थिखं बरायदों। हाबाब रंजालि बैसागु, नों फैमारबायसो आंनि नैथि खोन्दोखौ जाफुंहोनो, गोजाम गलाखौ नागारना गोदान गला लुखांहोनो। सिंखावरिनि खोमाजों खोमा बुंनाय बायदि देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे खालाममारनो। थेंक इउ। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।